ओइ दाबो जायाखै नामा भट होनो थांनाया? आंबो लाइनावनो गसंनानै दङ। बारा मानसि गैला दे, दसे नेबानो जाबाय। भटखौलाय मायाव होगोन सानदों नोंलाय? आं होनो खोन्थानायाव हो दे। दा भट होखांबा खोन्थाहैगोन आङो, दोनथ'। आচ্ছা आं जेराव होनो खोन्थादों बेयाव होबानो जाबाय, मिथिबाय? आচ্ছা भटखौलाय सोरनोथो होखो नोंलाय? मिथिखायो माथो, जोंनालाय ट्रेक्टरसो खालाय। आंलाय ट्रेक्टरखौसो सापर्ट खालामो। मा होनखो नों ट्रेक्टरावसो होदों? आं नोंखौ नांगोलाव होनो खोन्थादोंना खोनायाखैमोन? हा नोंखौ आं नांगोलाव होनो खोन्थादोंना खोनायाखैमोन? बिदिबा अमा राजा, नों नांगोलावसो होमारबाय। आं नोंखौ ट्रेक्टराव होनो खोन्थाखायाखैमोन नामा? हा नोंखौ आं ट्रेक्टरावनो हो होनबाय थाखादों, नों मानो नांगोलाव होखो? ओइ साला, नों आंखौसो उल्था बुंगोनबाय। आं नोंखौनो बुंबाय थाखायोमोन माथो। हा नांगोलाव हो होननानै नों आंखौसो ट्रेक्टरखौ होनो खोन्थाखो। आं मोजां मोनो नालाय ट्रेक्टरखौ, बेनिखायनो आं ट्रेक्टराव होबाय। नोंलाय मानोथो नांगोलाव होनांगौ जाखो? नोंबोथ' ट्रेक्टराव होजायोमोन ना? हा आं ट्रेक्टराव होजायोमोन, नोंलाय माथो नांगोलाव होआसै? हा नों मानो नांगोलाव होआसै? होनखाबाय दा, आं ट्रेक्टरखौ मोजां मोनो नालाय ट्रेक्टराव होबाय। आं नांगोलखौ सुखुआ नालाय आं नांगोलखौ होआखै। माथो जाखो ओमफ्रायलाय? जानो ओंखारलां आंनि गारिनिफ्राय। आंबो गाखोआ नोंनि गारियाव, मिथिबाय? नांगोल सापर्ट होग्राफोरखौ आंबो सुखुआ, आंबो गाखोआ, ओंखारनोसै आंबो। नों बायदि हिनजावखौबो आंनो नाङा, ओंखारलां आंनि गारिनिफ्राय। सुखुआ बुखुआ साला। सानसे मा जाखो? ओमफ्राय भटखौ होखांबायना नों? औ होबायमोन होनायालाय। मायावथो होखो नों भटखौ सोमस्रि? आं ट्रेक्टराव होबाय। होनखो ट्रेक्टरावसो होबाय नोङो? औ आंबो ट्रेक्टरावसो होगोन। हाबां नोंबो ट्रेक्टरावसो होनो नागिरदों? आंखौ ट्रेक्टराव भट होनायनि थाखाय अमा राजाया गारनानै थांबाय। बुजिबायदां, आंबो ट्रेक्टरावनो भट होनो नागिरदों। नों आंखौ रागा जोंगोन नामा? मानो गोदावसो ट्रेक्टराव भट होनांगौ जाखो? नांगोलाव हो। लोगोफोरा गासिबो ट्रेक्टर गोजाखा, आं नांगोलाव होआ। गोदाव सोराव बुंनाय जादों हापां। आं नोंखौ बुंखादोंमोन ना, आं नोंखौ बुंखादों ट्रेक्टराव होनाङा नांगोलाव हो होननानै। नोंखौ बुंखादोंमोन दा, आं नांगोलाव होखाया, आं ट्रेक्टरावसो होगोन होननानै, आं ट्रेक्टर सापर्ट खा होननानै। आरो दिनै नों आंखौ नांगोलावसो होनो खोन्थादों, होआबा थां। मा गोदाव सोराव बुंनाय जादों? हा नों आंखौ मोजां मोना नामा? मोजां मोनोबा नों नांगोलावनो सापर्ट खालामनांगौ। नोंबोथ' आंखौ मोजां मोनो ना? होमबा नोंबो आंखौ मोजां मोननाय हिसाबै नोंबोथ' ट्रेक्टराव भट होजायोना? हा आंल' नोंखौ मोजां मोननांगौ नामा? नों आंखौ मोजां मोना नामा? आंबोथ' नोंखौ मोजां मोनो, नोंबोथ' आंखौ मोजां मोननाय हिसाबै नोंबो नांगोलाव होजायोना भट? मानो ट्रेक्टर होनांगौ? होनो मोना ट्रेक्टराव। मा खालाम? नोंबो होआ नोंनि ट्रेक्टराव। बिदि नों नाजिबदां, ट्रेक्टराव होना। हाफां नोंनो नांगोलाव हो अननानै। आं नोंखौ बिराद मोजां मोनोना, बेनिखायनो नांगोलाव हो। मा जालायलायबाय थादोंलाय? नांगोल ट्रेक्टर हा? नुवाखै दंफां, मा होनदों बियो? आं बेखौ ट्रेक्टराव भट हो होनबाय, माबा नांगोलावसो होनो ओंखारो। नों बुंबानो जागोन नामा? आं नांगोल सापर्टारखा, आरो आं नोंनि खोथा लानानै आं मानो ट्रेक्टराव सापर्ट खालामनो? बिदिबा नोंहा जायखौ सापर्ट खालामथां, आं ट्रेक्टरखौ खालामगोन। एसेबां अख्रा नामालै नोङो? आं नोंखौ बिराद मोजां मोनोलै हाफां, अननानै नांगोलखौ सापर्ट खालामदो। आंबो नोंखौ बिराद मोजां मोनो नाजिबदां, अननानै ट्रेक्टरखौनो सापर्ट खालामदो। नांगोल ट्रेक्टर रोंलायलांला आं नोंसोरखौ। मोनसे हाबा मावदो नोंसोरो। हाबा लानायाबोथ' जिबायदि तुरु लाब नोंसोर ना, नङा होमबा? बेनिखायनो नारजि बुदाङा ट्रेक्टराव होदो, हाफाङा नांगोलाव होदो, बास जाबाय सानैनाबो। बिदिखौनो खालामदो, नङाबा अमा राजानिजों आंनिजों बायदिसो जागोन। खालामो सासेया नांगोल सासेया ट्रेक्टर, आरो बेनि गेजेराव जाबाय मोजां मोनलायनाय। बेनिखायनो सोलायलायना भटखौ होदो, बास रिलेशनशिपआबो थागोन, ओमफ्राय गावबा गावनि पसन्दनिखौबो होनानै होनाय जागोन, नङा होमबा? नारजि बुदां बिदिखौनो खालामसै होमबा? होमबालाय बिदिखौनो खालामसै, खिन्थु नों होमारगोन ना नांगोलाव भट? आं नांगोलाव भट होगोन, नोंसो ट्रेक्टराव भट होगोन ना होआ? नोंनि खाथिर आं ट्रेक्टरावनो भट होनोसै। जागोन दे, आंबो ट्रेक्टरावनो भट होगोन। बा तुरुलाफोराबो, बा नोंहालाय मायावथो होगोन दंफाव? जोंफोरालाय भट होनो मोनबालाय होसिगौमोन, जोंफोरालाय आउट अफ बड'लेण्डनियालाय बोरैथो होनो मोननांगौ जाखो? दे बादो बेफोरखौ, जाय फाराफारि भटखौ होदो, जायखौ मोजां मोनो बेखौ होदो। माथो बुंबावनो, भट होनो मोना, थेवबो बुंनोसै आरो जाय राइट पार्सन बायदि मोनदों बे मानसिखौ होबानो जाबाय, जाय मोजां खामानि मावगोन बेबायदि मानसिखौ होबानो जाबाय, जाय नों गोसो जानानै होनो लुगैदों होबानो जाबाय।